हस्टफोरावहाय जि आंनि सायाव जि गाज्रि गाज्रि सोंखारिनाय आरो आंनि मुंखौ जि खारिदों बिथांमोना दिनै बिनि थाखायनो आं नैबे खौरांखौ आं लानाय जादों आरो बेखौ आं बे प्रेस मिटखौ आं लानाय जादों जाहाथे मिडियानि गेजेरजों जे आंनि एलिगेसन बिथांमोना लाबोदों बेखौ जाहाथे आं गुवारै फोसावनो हायो रायजोआ आंनि जितु एलिगेसन लाबोनाय बे बाथ्राखौ जाहाथे बिथांमोना मोनथियो बेनि थाखाय आं दिनै बे प्रेस मिटखौ लाबोदों प्रेस मिटखौ लादों आं थांनाय जितु हस्टपाराव नाजासा हाज'वारि भुरासुब्रिनि बिथाङा आंनि सायाव जितु एलिगेसनखौ लाबोदों बिथाङा बिपिएफनि मानसि होननानै आंखौ बुंदों बिथाङा दिनै आंखौ बिपिएफनि मानसि होननानै बोरै मोनथिखो सोंनाया बे आंखौ बोरै बिपिएफनि मानसि होननानै बिथाङा आंखौ बुंखो दिनै आङो 40 बोसोर एबसुजों सापर्ट होनानै आं दंबोयो दिनैसिम इउपिएफफोरखौ आं सापर्ट होनानै दिनैसिम दङ गतै मिटिं दावथिं राजा लामा होबथानाय ट्रेन होबथानाय कनफारेन्सफोराव मिटिंनि आबसुनि मिटिं इउपिपिएलनि मिटिं दिल्लीयाव थानाय गासै समावबो आं एटेन्ड जायो दिनै बिथाङा आंखौ बोरै बिपिएफनि होननानै बुंनो हाखो जायफोरा जोंनि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थादों जों बिथांमोनखौ जों सोंखारियो जाहाथे बेफोर बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा बेखौ जोंनिफ्राय जों बिथांमोनखौ खावलायदों जोंथ' दिनै जेनेबा इउपिपिएलखौबो जों नागाराखै एबसुखौ जों नागाराखै आरो बिथाङा जानो हागौ मैया दाखालि फैनाय मानसि बिथाङा हयथ' मिटिं दावथिं गायै मानसि बिथाङा राजा लामा होबथानायाव थाङि मानसि बिथाङा ट्रेन लामा होबथानायाव थाङि मानसि बिथाङा दिनै जोंखौ मिथिनाय नङा जिहेथु बिथाङा गोदान मानसि बिथाङा हयथ' बावैसो बिथाङा जोंनि इउपिपिएलआव हयथ' जइन जादों खोमा जोंबो मिथिया नाथाय बिथाङा आंखौ जे सोंखारिदों बेखौसो जों दुखु फोरमायदों जों आं दुखु मोनदों आरो दुखु मोननानै आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांखौ आं बुंदों जाहाथे बे बाथ्राखौ इयुनाव जाहाथे बुंफिना बेखौ आं खावलायदों आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ बुंगोन बिथाङा जे आंनि माबायावहाय जे एलिगेसन लाबबाय बिथाङा क्षमा बिनांगौ आरो क्षमा जुदि बिया बिथांमोना जेसेबां बुंगोन बिनि बांसिन आं बुंगोन आरो बिथांमोननि जितु कला अयधा बेखौ आं गासैखौबो बेखेवजोबगोन बिथांमोननि जेसेबां कला अयधा दङ बे गासैखौबो आं बेखेवजोबगोन खिन्थु आं ओरैनो हगारा बिथांमोना क्षमा बिथों आरो क्षमा बिनायखौ आं खावलायदों दिनैनि तारिखआव आरो मिडियानि गेजेरजों आं नैबेखौनो बुंगोन आं जिहेतु एबसु सापर्टार सासे सोद्रोमा आं एबसुखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा आं इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा हिसाबै दिनैनि तारिखआव आङो बुंगोन जोंनि गेजेराव खौसेथिया दङ खिन्थु जायफोर सानैसो मानसिया दिनै गोदानै हयथ' बिथांमोना जइन जानो हागौ हयथ' बिथांमोनानो दिनैनि जितु इउपिपिएल सरकार आरो इउपिपिएलखौ एसे गुरलाय गुजाय खालामनो थाखाय हयथ' बिथांमोना सिं नाजानो हागौ खिन्थु जोंनि गेजेराव जोंफोरो खिन्थु बेबायदि साननाया जोंहा गैया जोङो क्लियार होगोन आं सासे इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सुबुं आं एबसुखौ मोजां मोनग्रा सुबुं आरो प्रमद बर'खौ आं जोबोद मोजां मोनो आरो बिथांनि जितु दायो सरकार बिथाङा सलायबाय थादों बिथांनि सरकार सलायनायखौ आं हामजानाय आं मोनो आरो बिथांनि जितु दैदेननाय
बिथांनि जितु सरकार सलायनाय गासै बिथिङाव रायजोखौ मोजाङै अनसायनाय बे माबायाहाय प्रमद बर'नियाव दङ आरो बिथाङा फैबाय थानाय जितु इलेक्शन बेयावबो 100% बिथाङा जितिगोन इउपिपिएलआ जितिगोन आरो प्रमद बर'आनो बिथाङानो चिफ जाफिनगोन बे 100% खा जोंहा थाखानाय एमसिएलए सन्जय स्वर्गियारी बिथांखौ आं बुंदों जे बिथांखौ जोंनो नाङा नाङिनि कारन बहुत दङ प्रमद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा बिनि उनाव बिथाङा इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होदों रिजिगनेशन लेटार नैबे बिथाङा रिजाइन होदों आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय धुमखि होनाय सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसिम दङ आरो बेल' नङा बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएलनि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों आरो नैबे पारामेडिकेल जितु इन'ग्रेसन खालामनाय दिना नोंथांमोनाबो निश्चय बिखौ मिथिगौ जेसिबि ड्राइभार बिथाङा बुदों आरो बेबायदिनो गोबां मानसि बेबायदिनो रायनाय बुनो नागिरनाय धमकी होनाय बेबायदि बिथांनि सभाबा बेनिखायनो जों दिनैनि तारिखाव जों बुंदों सन्जय स्वर्गियारीखौ जोंनो नाङा होनना बुंदों जोंनो लकेल सासे मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ अब्लासो जोङो जोंनि हरिसिंगा समस्तिया उद्धार जागोन बेखौ जों बुंनाय जादों आरो फारसेथिं सन्जय स्वर्गियारीया बेल' नङा बिथाङा नैबे संलाबारियाव मोनसे सुइस गेट बनायदों जा बिनुद बसुमतारी फार्स्ट क्लास टिकेटार बिथाङा बिथांनि खामानिखौबो प्राय 6 मासनिफ्राय 1 बोसोर प्राय बन्द खालामना दोनदों आरो जाय एसे बिथाङा जोंसार रिजिसनाव मावो बिथाङा जाहारगुरिनि बिथांनि मबाइलखौ बिथाङा सेख'नानै हायाव गारख्रुबदों बेबायदि बिनि केरेक्टारा मोजां नङा थारमाने रायजो राजाफोरखौ दुखु होदों हरिसिंगा समस्तियाव जों बिनिखायनो बुंदों बिथांखौ जोंनो नाङा जोंनो लकेल केन्डिडेट मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ बेखौ जों बुंनाय जादों आरो बिथांखौ जुदि होयोब्ला प्राय 80% हरिसिंगा समस्तियाव बिथांखौ भोट होआ होननानै दिनैनि तारिखाव गोबाङानो बुंदों आरो बिथाङा दिनै सा गिदिंगासिनो दङ खिन्थु गामि लेभेलाव हाबनो हायाखै बिथाङा हाबनोबो हाखानाय नङा जिहेतु बिथाङा गामिनि बोराय बुरैफोरखौ रायनाय बिथाङा सभाब दङ आरो रायना हरनाय गोबां माबा दंखायो दा बे रायजो राजाफ्रा बिथांखौ नेनानै दङ हरिसिंगा समस्तियाव जों बिथांखौ जोंनो नाङा जोंनि लकेलनि जोंनि बे हरिसिंगा समस्तिनि सिङाव थानाय जों बिजाथिखौ जों मोननो थाखाय जों हास्थायो आरो बिथांखौ जोङो 5 बोसोर जों बिथांखौ 5 बोसोर जोङो बे हरिसिंगा समस्तिखौ मोजाङै सामलायथों होननानै जों बिथांनो आखायाव जों गथायना होदोंमोन जों बिथांखौ मोजाङै जोङो आजावना लादोंमोन आरो दिनैनि तारिखाव जों बिथांखौ जोंनि हरिसिंगा समस्तिया जोङो बिथांखौ जोङो हनमानरै जों बिथांखौ बिदाय होगोन थारमाने हरिसिंगानिफ्राय जोंनो नाङा बिथांखौ